Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दंजोबो दा एडिशनेल लिस्टनि थाखाय गोबां आपडेट नेगासिनो दंमोन दा फाइनाली official मोनसे आपडेट जेराव नोंथांमोना AVUB कन्स्टेबल साख्रि मोनबावसिगोन ओके एन्ड बेनिफ्राय गोदान साख्रि फैबावगासिनो दङ बेनो जाबाय कन्स्टेबलाव आरो लोगोसे एसआइबो थागोन कमान्ड' थागोन थाया आपडेट फैगोन जेब्ला अफिसियेल नटिस फैयो बिनि सिगां मोनसे आपडेट फैगोन आसा खालामो बे थाबैनो ओंखारथों आरो नोंथांमोना जायफ्रा 10 पास जाबाय रिसेन्टलि नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बैसोआ मिनिमाम 18 इयार्स ओके आरो बेसेबां हाइट नांगौ सेस नांगौ बिनि सायाव नेक्स्टआव स्टेप बाय स्टेप भिडिअ फैगोन जायफ्रा गोदान केन्डिडेट्स नोंथांमोना मोनबाय थागोन जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो डिसकास खालामगोन एडिशनेल लिस्टआ मा जिनिस आरो माब्रै मोनगोन दा नोंथांमोना लिंकआ गाबोन एक्टिभ जागोन ओके 9:30 आव एक्टिभ जागोन बेयावनो नोंथांमोननि SLPRB आव नोंथांमोना मोनगोन अलमोस्ट 10 AM आव नोंथांमोना मोनगोन एफएमएल लेटारखौहाय डाउनलड खालामनानै ओके एडिशनेल लिस्ट बेनो जाबाय 1000 हल्डआव दङमोन जायनि सार्टिफिकेटआ एसे सासपेक्टआव दङमोन सन्देह जादोंमोन बिथांमोनखौहाय भेरिफिकेसन खालामदोंमोन हमना ला NCC बा हमगार्ड बा नोंथांमोननि कम्पिउटार सार्टिफिकेट दा बेफोरबादियाव माखासे एक्सट्रा मार्क थायो नालाय दा बेखौनो खायसेया CID नांदोंमोन आरो बे CID नांनाय गासैबो क्लियार जाबाय दा बेखायनो एप्रुभ खालामनानै अके मोननाय लोगो लोगो नोंथांमोना एफएमएल लेटारखौहाय गाबोनो डाउनलड खालामनानै लानो हासिगोन दा बेयाव गोबां बर'फोरबो थानो हागौ अके गाबोन नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानाय लोगो डाउनलड खालामदो बेनिफ्राय गोदान भेकेन्सिनि सायाव डिसकास खालामबा जोंहा मिथिखागौ जे मिनिमाम 10 पास जायफ्रा 10 पास जाबाय रिसेन्टलि 18 इयार्स जाथारनांगोन अब्लासो कन्स्टेबल एप्लाइ खालामनो हागोन अके एन्ड बेनिफ्राय 2000 नि बुंगासिनो दङ नाथाय बारा फैखागोन नोंथांमोना फोथायनाय लाबानो जाबाय बारा फैगोन बेनिफ्राय 5000 नि खाथियावनो थागोन जेराव कन्स्टेबल AVUB थागोन एन्ड बेनिफ्राय एसआइबो थागोन कमान्ड' थागोन थाय मिथिथ'वा जेब्ला आपडेट फैयो नोंथांमोना मिथिगोन नाथाय आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन नोंथांमोनाहाय गोबां आसाम पुलिसाव नेगासिनो दङ बेखायनो प्रेक्टिसा नोंथांमोना लागातार खालामबाय था अके आरो बे रिलिया नोंथांमोना जाहाथे मोजां होनो हायो AVUB हिसाबै दा जोंहा पार्सेन्ट थायोबा सिगाङाव नाम्बार मोनोमोन एक्सट्रा दायो लोगोफोर बोखारबाय नाथाय भेकेन्सिया खममोन बेखायनो होथ'वाखै आरो जुदि भेकेन्सिया हाजार बारा फैयोब्ला बे थाफिननायनि चान्सआ दङ मानोना एक्सट्रा नाम्बार थानायनि चान्सआ दङ नाथाय बेयाव नोंथांमोना देग्लाय मोनाखैमोन मानोना पस्टआ लिमिटेडमोन जेरावहाय 2500 2000 बेफोराव एक्सट्रा नाम्बार होनाया इजि नङा मानोना होयोब्ला गोबां कम्पिटिसना बारा जायो अके पार्सेन्टआ बयनाबो थायो दा बेखायनो बेखौ बोखारथ'नाय जाबाय अके बाट जेब्ला पस्टआ बारा फैयोब्ला माबा मोनसे चान्सआ थागोन दा DGPआ आपडेट होबाय आरो SLPRB आव गाबोनो नोंथांमोनाहाय मोनसिगोन 9:30 AM जानाय लोगो 30 जुनसिम नोंथांमोना लिंकखौ एक्टिभ मोनगोन बेनिफ्रायनो डाउनलड खालामदो जायफ्रा खाफाल दङ नोंथांमोनाहाय साख्रि मोनसिगोन आरो आसाम पुलिसाव कन्स्टेबल हिसाबै आरो ट्रेनिंआ जागोन नोंथांमोनाहाय एन्ड बेनिफ्राय आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन लास्टआव आरो गोदान भेकेन्सि फैयोब्ला आपडेट मोनगोन हाइट सेस गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना लाबोगोन नेक्स्ट लेभेलाव दा नोंथांमोननि खामानिया बेल' जे नोंथांमोना लागातार प्रेक्टिस खालामबाय था एसे एनै पइन्टआव थालाङि बायदि आरोबाव बेनिफ्राय नोंथांमोना गोख्रोंसिन खारनो नाजाबानो जाबाय स' बेनोमोन आसाम पुलिसनि